लाइटनाय बिसिरावबो जे उपस्पर्धन प्लेस अपनो हटेल खालायनानै जे अपन लुकामिस लपि खालायमानि अपनो बै काम सानाय दाबो हलं थाइखिलाय रिका दाबो जे अपनो सामनाय तो अपन सानाय आरे जों गायसा राजनैतिक दल आंचलिक दल चीन हाथाय दफानो रखा खायनायनि बागै जों सब समायनो जों आरो सामं खालाय दं चीनी पुष्पबन्त प्लेस राजा रकनि आगिनि सिनि आबो चीनी राजा रकनि तांजाक नक राजबारी इनके आबो नबा जों मा खाचिक नायनो कियाबा ताबुक तो राजतंत्र करिखा गणतंत्र भारतबर्ष सरकार चालु तंनाय इनके बीजेपी सरकार इनके आबोनि बागै जों तो बिरोधिता खायफानो सरकार बंनि यागोबा जों आबोनो रुपिरि मालिया इनके आबोनो बुजिनानै नांनाय जों गणतंत्र देश तंगैबा ताबुक जेहेतु सेंट्रल गवर्नमेंट आबोनो तासो तलांनाय हिंगाय तो केबरो खाखै मालिया आबोसि कक आबोनो गोबां मातक एकलायै चीनी फटो सिमी आगिनि कक सामानो भाइराल खालायलाय दंखा आबो बाय दं याबले इनके जों आंदोलन खायमानि चीनाबो खाय जायासैनि थांखा जों रखा खायनान बागै आंदोलन खायो कियाबा रखा खायमालिया जों गणतंत्र बा ताबुक तो सरकार बंनि यागो तंमानि बागै जेहेतु जों एलायंस पार्टनार त्रिपुरा राज्य आबोनि बागै काजे आं तिनि ओ मेसेज सानानि मुसुंगो तिनि सिनि फाउंडेशन दे जों तिनि ओ तामं खाताम सका जों आबोनो वान सुकनानि कगिया तिनि सिनि बुरि रकनो कायसा अधिकार कायसा प्लेटफर्म कायसा सभा खायनानि लामा कायसा सभा खायनानि बाना जों नरिखा आबोनि बागै जों तिनि बुबाग्रानो हामबाय रिबो रिबो कलपाया